खालामनो सानदों जे आंखौ बयबो खबर लाहरो मानसि नायनो फैयो मोनसे इनसिडेन्ट जादों कि मोनसे आननोन नाम्बारजों आंनावहाय कल फैदों कला फैबाय थादों साननै जाबाय दा बेयो उदालगुरिनि होननानै खोन्थादों मानसिया बेहा वाट्सएप नाम्बारबो गैया बेनियावहाय अनलि कल बेबायदि बियो आंखौहाय फैगोन होननानै कल खालामबाय थादों आरोना आंबो फैगोन नालाय फैगोन मोजां मानसि सानदों आरो ओमफ्राय आंनि माखासे इनफरमेसन लादों न'आ बबेखिनियाव बबेयाव बेमारखौबो थाल लादों सोर सोर अनसुंथाइ हरदों हराखै माबायदि बेखौ खबर लाहरबाय थादों आं सानदों मोजां नालाय मोजां बेमारखौ खबर लाहरदों आं गासिबो इनफरमेसनखौ हरजोबदों आरो दा बे इनफरमेसनखौ लानानैनो आंखौहाय माने थगायनो सानदोंमोन आरो बिथांमोना उदालगुरिनिफ्राय फैगासिनो दङ जोङो साब्रै बेबायदि आरो बिसोरो माने माखासे डनेसन लानानै फैदों बेबायदि बुंहरदों दिनै फैगोन दिनैबो सफैया बिदिनो प्रब्लेम खोन्थाबाय थायो जोङो मोनाहैसिगोन जोङो दा रङियाव थालांसिगोन जों गाबोन फुङावसो मोनहैसिगोन बेबायदि बुंहरबाय थायो आरो आंथ' कल खालामा गावनो हारसिंनो कल खालामो आरो कल खालामनायाव जुदि हमस्लाबनो मोनाखैबा उनाव हरफिनायाव नेक्स्ट टाइमावहाय हमनो मोनोब्ला होमबा फनखौ मानो हमाखै माने बेबायदि आरो नर्मेल रायलाया आंबो एसेबां नेगेटिभ साननानै बिदि नेगेटिभैबो रायलायहरा जिहेतु बेमारिखौ खबर लाहरनाय हिसाबै दा मैयासो बे सानसे खबर लाहरबाय थादों आंखौ ओमफ्राय मैया बेलासियावहाय बिसोरो सफैनो गोनांमोन मैया बेलासियाव सफैनो गोनाङाव बिसोर मा बुंबाय जोङो नलबारि मोनबाय आरो चिरांनि माखासे एनजिअ खामानि मावग्रा बिथांमोनाबो गारि गंनै फैगासिनो नाथाय बिथांमोना मोनसे प्रब्लेम जादों बिथांमोननि डनेसन खांनाया माने बरपेटा रडआवसो बिसोरो लांफैगोन आरो बे डनेसनखौहाय ओमफ्राय बिसोरनावहाय दा गारि भारा होनो फैसा गैया जोंनो एडभान्स गारि भारा होनो फैसा नांगौ जादोंमोन 4,000 नोङो ट्रेन्सफार खालामनो हरनो हागोन नामा ओमफ्राय जोङो दा मोनहैबा नोंनो होफैफिनगोन बेबायदि आरो ओमफ्राय गावसिनि डनेसन खांनाया 1,35,000 होननानै आंनो खोन्थाहरदों आरो नाथाय आं बेखौबो लब जायाखै बिथांमोना बेखौ लब दिन्थिनानै आंखौहाय बिदि खालामनो सानदोंमोन खोमा बिनि उनावहाय आङो बुंबाय आंथ' बेखौहाय डिसिसन लानो हाया सासे आदाजों रायलायग्रोनो हागोन नामा बेबायदि बुंनायाव सोर आदा बिदि होनबाय ओमफ्राय आं बुंबाय आरो सासे एनजिअ खामानि मावग्रा बे आदाजों रायलायग्रोबा मोजां जागौमोन दा आं बे डिसिसनखौ लानो हाया बेबायदि बुंबाय बा नांलायानदां नानि बिदि रायलायबाबो जागोनदां बेबायदि होनबाय बियो होमबा आं डिसिसन लानो हाया आदा होननानै बुंबावबाय होमबा बुंबाय बे दे होमबा नानि आङो सासे लोगोनाव कन्टेक्ट खालामनि होनहरबाय आरो ओमफ्राय दानबाय फनखौबो ओमफ्राय उनाव दसे उनावहाय हरफिनदोंमोन ओमफ्राय आङो हमाखैमोन आरो होमबाना बियो कलबाबो फैयासै ओमफ्राय आङो ब्लकबो खालामना दोनदोंमोन कलखौहाय ओमफ्राय ब्लक लिस्टावबो कला फैफिनाखै आरो नङाबा ओइदिनखालि सानसे सिगां कलानो कल आरोना आङो हमाबाबो खननै हमाखैमोन आङो बे खननै हमैयावबो माने खननै हमालासिनो आरो खनथामावबो कल हरफिनो आरो ओमफ्राय खिन्थु मैयानि दिनावहाय बियो जेब्ला आं फन हमाखै जेब्ला आङो मिथिबाय होमबा बियो कलखौ हरफिनासै दा जेबो खबर गैया आरो दा बेबायदि जादों आंनि बेलायावहाय आरो बे खोथाखौ माखासे आंनि हेल्प खालामनाय एनजिअनि आदा बिथांमोनानो फोरमायखादोंमोन बेबायदि बायदि मानसि थायो लुथिग्रा गारि भारा बिहरग्रा बिदि होननानै खोन्थाखादोंमोन होमबा बेखौ साननानै आङो मिथिबाय आरो बेबायदि जायो होननानै थिग बेबायदिनो नोंथांमोननि गेजेरावबो सोरबा बेबायदि हालोद जादोंबा बेबायदि फैसा हरग्रोनो नाङा आरो बेमारि नायनाया बिदि फैसाबो बिहरखाया आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ सांग्रांथि हिसाबै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आंनावहाय कल रेकर्डआबो दङ नाम्बारबो दंजोबो नोंथांमोना जुदि बेखौ एक्सन लानोबा नोंथांमोना जुदि बेखौ मिथिनो लुबैदोंबा आङो आपडेटखौ होगोन कल रेकर्डखौ होनानै होगोन आरो नोंथांमोना जुदि बे सिखावखौनो होननांसिगोन सिखावखौ माने साजा होनो लुबैयोबा आरो दा बेखौनो आपडेट होबाय लोगोसे गोबां गाज्रि मानसिबो कल खालामनाय बायदि जायो आङो सानो बेमारिखौ खबर लाहरदों मोजाङै रायलायहरनो नाथाय बिसोरो मोजां सेन्सआव रायलाया गाज्रि सेन्सआवहाय रायलायो आरोना बेबायदि अननानै नोंथांमोना नाम्बारखौ मोनदों ससियेल मिडियायाव आंनिखौ नाथाय बेबायदि बेमारिनि नाम्बार मोनदों होननानै बेबायदि फाल्तु खालामहरनो नाङा आंहाबो हेडेक जायो टेनसन जायो बेमारिजोंनो भुगिनांनाय जेरावहाय आङो दा आंनि बेमारा हामथारगोन ना हामथारा बियो गेरेन्टि गैया आङो लाइफ टाइम मुलिबो जानांनो हागौ बिनि थाखाय बेखौ डक्टरा साजेस्ट खालामदों बिनि थाखायनो नोंथांमोना आंनि नाम्बारखौ लानानै बिदि आंखौहाय फाल्तु खालामहरनाङा आरोना रायजोफोर नोंथांमोना नायगासिनो दङ ओरै फारसेथिं सासे लाइमोन सिख्लानि भिडिअ बियो बेमाराव गोग्लैसोनानै दङमोन जोङो बयबो मिथिगौ नाथाय
माखासे सम सिगां बिथाङा गावनि रिलावहाय गावनि एकाउन्टावहाय रिल बानायनानैहाय रायजो राजानि सिगाङाव माखासे अनसुंथाइ बिनायखौहाय जोङो नुनो मोनदों। दा बिथाङाहाय गोबां मानसियानो अनसुंथाइ हरदों आरो गोबांथार मानसिया भिडिअखौ शेयार खालामना होदों। दा बिथाङा बे अनसुंथाइनि गेजेरजोंहाय गावनि देहाखौ फोसाबनानै लानो हानायखौबो जोङो बिथांनि खुगानिफ्राय मोनथिनो मोनबाय आरो बियो दिनैहाय बेमारनिफ्राय एसे मोजाङाव फैबाय। नाथाय बाथ्राया जाहैबाय माखासे दुथां आखुनि मानसिफोर बिनि नोजोरावहाय गोग्लैदों। दा बे रिनिमा ब्रह्मनि बेमारखौ नुनानै माखासे गाज्रि गोसोनि मानसिफ्रा थाखा लुथिनोहाय खाबु लानायखौ जोङो नुनो मोनदोंमोन रायजोफोर। नाथाय रिनिमा ब्रह्मआ सासे पजिटिभ मानसिखाय बियो बबेया नेगेटिभ बबेया पजिटिभ मोजां गाज्रिखौ बिजिरनो हानाय सासे लाइमोन सिख्ला जानायखाय बियो अलखदाव गोग्लैयाखै। जुदि बे रिनिमा ब्रह्मआ बे बेमारि आइजोआ बै 1,30,000 खौहाय लब जानानै जुदि बैसोरनोहाय रां सोनानै हरोमोनब्ला बे आइजोनि थाखाय खहा जागौमोन। जानो हागौ बैसोरो थगायदों, बिसोरो सिखावखा आरो बेबायदिनो लुथिनानैहाय रां जाग्राखाबो जानो हागौ। बिनिखायनो नोंसोरबो साबधान, फैबाय थानाय समफ्रावहाय जेन' बेफोरबायदि जायैबायदि गोसोआव ला। आजिखालिनि मुगायाव मा खालामनो हायो मा खालामनो हाया, ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय गोबां धोखाबो जायो, गोबां प्रफिटबो जायो रायजो। दा रिनिमा ब्रह्म बे आइजोआ सासे बेमाराव गोग्लैनाय नुनानै बे लाइमोन सिख्लाखौहाय अलखदाव खोख्लैनो माखासे गाज्रि गोसोनि मानसिया सानदोंमोन। बेनिखायनो आं सानदों बैसोरबायदि सुबुंखौहाय साजा होनांगौआ गिदिर गोलावफोरनि दायित्व। बिसोरो बेबायदि सुबुंखौ हमनांगौ आरो आयेन मथे साजा होनांगौ। आं सानो रिनिमा ब्रह्मखौ कल खालामनानैहाय रां बिहरग्रा, NGO निफ्राय रां हरनाय दं होननानैहाय थगायग्रा, बैसोरबायदि अनसुंथाइ होफैनो फैनानैहाय गारि भारा बिहरग्रा बिसोरबायदि सुबुंखौ हमनांगौ। बाथ्राया बेसेबां सैथो नंगौना नङा बिसोरखौहाय हमनांगौ होननानैहाय आं सानदों रायजोफोर। नाथाय नोंथांमोनासो मा सानदों आं बेखौहाय जेबो बुंस'नो हाया। नाथाय आंनि साननाय मथेब्ला बिसोरबायदि दुथां आखुनि मानसिखौ हमथारनांगौ आरो आयेन मथे बिसोरखौ साजा होनांगौ, बिसोरखौ बुजायनांगौ, बेफोरबायदि खालामनो नाङा होननानैहाय। दा आसा खालामदों बिसोरबायदि मानसिखौ रायजोआ हमगोन आरो बेखौ हमनोब्ला जाय बेमारिखौहाय कल खालामदों बे कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजोंनो बिसोरखौ हमनो मोनगोन रायजो। मोनसे